गांव नंबर 7 बलिजन में बीटीआर प्रशासन को मिला जन समर्थन, यूपीपीएल को आगामी चुनावों में समर्थन का आश्वासन। गहपुर क्षेत्र के गांव नंबर 7 बलिजन के निवासियों ने खुशी जताई है कि उनके गांव को आधिकारिक रूप से बोडोलैंड टेरिटोरियल रीजन बीटीआर में शामिल किया गया है। इस अवसर पर आयोजित एक सार्वजनिक कार्यक्रम में हजारों लोगों की उपस्थिति दर्ज की गई, जहां लोगों ने यूपीपीएल, यूनाइटेड पीपल्स पार्टी, लिबरल पार्टी और प्रमुख समग्र नर्तक का आभार व्यक्त किया, जिनकी उपस्थिति ने सभा को गौरवमयी बनाया। जनसमूह ने उम्मीद जताई कि धोनसरी क्षेत्र से जो भी यूपीपीएल उम्मीदवार चयनित होंगे, वे आगामी बीटीआर चुनाव में विजयी होकर राज्य और क्षेत्र के समग्र कल्याण के लिए कार्य करेंगे। कार्यक्रम के दौरान लोगों ने जोशीले नारों से अपना समर्थन प्रकट किया। प्रमोद बोरो जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद, जय बोरो हारिनी और ग्राम क्षेत्रों में एकता और उम्मीद की आवाजें गूंज उठी। यह आयोजन न सिर्फ राजनीतिक समर्थन का प्रतीक बना, बल्कि यह भी स्पष्ट कर गया कि बलिजन गांव और उसके आसपास के लोग बोडोलैंड के विकास में सक्रिय भूमिका निभाना चाहते हैं। खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों जोबोर गामिनि नैबे 7 नं बालिजान गामिनि जानानै आरो नैबे हालामनि जानानै जोबोर गोजोननाय मोनदों। दिनै जे जोंनि बेयाव उदालगुरि हालामनिफ्राय यूपीपीएल दोलोनि जोंहा बिजाथि जानो गोनां रुजुगोरा मोसाहारि बिथां सारा जोंनि बेयाव नुजाथिफैबाय। जों दिनै जोंनि गोसोनि माखासे नांगौखिनि बाथ्रा दुखु दाहाफोरखौ जों फोरमायनो हादों आरो जों अनुभव खालामदों थारैनो जोङो जे बीटीआरनि मानसि जाबाय बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै सारजों मोगा मोगि जानानै जों जोबोद माने मोजां मोननाय जों फोरमायस'हायै गोजोननाय दङ। फैबाय थानाय बिसायख'थियावहाय सोरखौ देरहासार खालामगोन बा देरहासार होगोन होननानै नोंथांमोना सानो? जोंनि हारिनि थाखाय माखासे हा हुनि जेंना जेंगोनानि थाखाय आरो जोंनि गामि ओनसोला डेभेलप जानांगौनि थाखाय जोङो अरायबो यूपीपीएल हान्जाखौनो हास्थायगोन आरो कामना खालामगोन। जों जेब्लायबो सापर्ट होनानै जों देरहासार खालामनो नाजागोन। गहपुरनि रायजो राजाखौ माबाफोर खावलायहरबावगोन नामा? आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं बयखौबो फोरमायनो सानदों बा खावलायनो सानदों, आंजों लोगोसे बा जोंनि बे गामि हालामजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा जेन इयुन संस्थापनखौ लानानै माने जौगानायखौ लानानै उन्नयनखौ लानानै जेन बयबो माने खेंख्रा लामाजों थाङालासिनो जोंनि नैबे यूपीपीएल दोलोखौ जोंनिनो हारिनि मोनसे दोलो हिसाबै जों गनायो आरो फैबाय थानाय समाव बे माखासे आधुरा खामानिखौ मावफुंनो थाखाय जेन जोंनि गहपुर हालामनि गासैबो रायजो राजाफ्रा दिनै यूपीपीएल दोलोखौ सायख'नानै मोजां सिन्थाधारा खालामनायनि गेजेरजों भटखौ होयोब्ला आं जोबोर गोजोननाय मोनगोन। नोंथांमोननि गामि ओनसोलाव दा गोबां गुबुन गुबुन राजनितिक हान्जा दङ। दा गुबुन गुबुन राजनितिक हान्जाफोरा जुदि फैयोब्ला नोंथांमोना बिनि सायाव माबाफोर थिरांथा लागोन नामा? दिनैनि बे बुब्लियाव राजखान्थिया जाहैबाय मोनसे बयनिबो मोनथाय। सुबुं खुंथायाव बयहाबो माने राजनितिखौ बा राजखान्थिखौ गेलेनो मोननाय, राजा जानो हानाय मोनथाय दङ। बेयाव बयहाबो फैनो अधिकारा दङ। नाथाय जोङो जोंनि गोसो मोदोमै जोंहा जोंनि सायख'नाय दोलोखौसो जों भट होगोन।